মানে চিনি কমিটি রক্ষানানি বাগै যেমন তারপর সাধারণ ওয়েস্ট ব্লক কমিটি আবনি বাগै তিনি উইলানো সারা ত্রিপুরানি যারা ত্রিপুরা মথা ন हमजाबनाय थानजा न हमजाबनाय চিনি ত্রিপুরাসা ত্রিপুরাজों youth जतनोखै खायसा कक्लाम सालायमानि अबनो प्लान खालायलायमानि संलायमानि अनसुखलायमानि प्लेनारि सेसन परबर्ती समयावसो जानजानि आमजायाव थांगौ जानजानि साबजोनाल वाइस थांगौ जत लुकु रकनि खासं माबायनो जों आरो बरकनो कमिटी खाय रखनाय ब्लक प्रेसिडेंट सेक्रेटारि भाइस प्रेसिडेंट अबाहायनो जेता चिनि कन्स्टिट्यूशन इनि दिख्लायजागमानि जेता बायलो दिख्लायजागमानि आबनि मुताबिक न सामुं खायनो निबागिनो चिनि मक प्लेनारि सेसन खालायजागौ एकथाय नोंनि पार्टी राग्रिनानि पार्टी न Teibo राखायनि गोसखांगौ कारण जोंथ' चिनि म स्राबजानि बागैया 2 बोसोरसो जों चिनि 18 जना एमडीसी एडीसी प्रशासन आचुगि सिबिका ताई चिनि विरोधी दल नेता विधानसभा 13 जन एमएलए विरोधी दल नेता आसन्न जों आचुगि मानखांगाय भबिष्यत जों आनि वानसुक मानिखाय चिनि बुबाग्रानि नेतृत्वे जों भबिष्यत जों चिनि सेंट्रल गभर्नमेंट अफ आचुगि मानैयानो ओ वानसुक मोनसे आनि बोखावला फासिबो कारण बुबाग्रानि जे सामुं जे वानसुक जे जोंनो दा दिमानि जे बरकनो तुइगुलि दंमानि बरकनो समान बायबे हामजागमानि आबो बेलायखेनो कतर अ कतरनि बागैनो दिनै जों 2 बोसोर कतर मा पार्टी थाङो ताई 2 बोसोरनि बिसिङावनो रिकगनाइज पार्टी थाङो आबोनि बागै बेलायखेनो वाना मासिजा चिनि अ पार्टीओ बुबाग्रा मानि बागै आबोनि बागै चिनि बुबाग्रानो बेलायखेनो पाइपले हामबाय मायाफोर जों भबिष्यत चिनि टिडब्ल्यूएफ इनटु वाइडे इनटु Tipra Motha जों जत Tipra सारो जों बुबाग्रानो नलगि रि थांनाय प्रोग्राम की डिस्ट्रिक्ट वाइज खालायजाक डिस्ट्रिक्ट वाइज बोलते जों ताबु आरो चिनि कन्स्टिट्यूशन जे जोंनो रिमानि जों बो जरा करि बुबाग्रानि कत खनाने आबदा परिनाय जों ताबु छि जरा काखदा परिनाय मेयाको आमनि बगे जों नखा क्लियर इस मेयाको आं पूरा बय परिबाय नांनाय एरपर आबो नखा नाय